बड' निउस नायगिरि गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो। नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोनलागै होनो आखायाव लादों। बिटिआरआव 288 बिगा हायाव 550 कौटि रांजों पिअएल आरो एलपिजिनि प्लान्ट इन्डास्ट्रि गायसनगोन। मख'नो गोनांदि केबिनेट मन्त्रि रामेश्वर तेली आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला मैया 24 फेब्रुवारियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खामारदाङायाव हादरनि मिनिस्ट्रि अफ पेट्रलियाम आरो नेचारेल गेस गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मददजों कम्बाइन्ड पिअएल आरो एलपिजि सिबिथाय गायसनदों होनना फोरमायदों। बे इन्डास्ट्रिफोरनि गेजेरजों हादरनि रांखान्थि बिथिङा जौगागोन आरो गोबाङानो खामानि मावनोबो खाबु मोनगोन होनना बुङो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। दावराव देख्रेब भार्सेस पृथ्वीराज नारायण देब मेच। मख'नो गोनांदि सानसे सिगां मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया पृथ्वीराजनि हेंथायै माखासे बाथ्रा बुंदोंमोन। बिनि सायावनो मैया पृथ्वीराजआ फिननाय महरै दावराव देख्रेबनिसिम माखासे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोन्दों। दावराव देख्रेबजों अपेन चेलेन्ज खालामदों दि दम दंब्ला दावराव देख्रेब नार्जारिया हाइ कर्टआव थांथों, सुप्रिम कर्टआव थांथों, आंजों चेलेन्ज नांनोब्ला पृथ्वीराज नारायण मेचनि दम। मख'नो गोनांदि मोनसे समाव मानगोनां दावराव देख्रेब नार्जारियानो पृथ्वीराजखौ बाख्नायदोंमोन। बर'नि राजखुंगुर बुंदोंमोन, दिनैनि दिनाव दावराव देख्रेबआ मा जाहोनाव बेबायदि बुंखो? पृथ्वीराजनि गोख्रों बिबुंथि। साननो गोनां बाथ्रा रायजोफोर, बिथांमोनखौ लाइ होनाय, खर' फेदेरनाय, बेफोर गासैबो पलिटिकेल लिडारफोरनि गेजेरजोंनो जाजोबदों होनना जोङो बुंनो हायो। बर' हारियाव पलिटिकेल पावार नांगौ, नाथाय दिनैनि समाव साननांगौ जाना फैदों दि बे पलिटिकेलानो सानसे बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि लामायाव लांगोन नामा? सिदा बाथ्रा, हाग्रामा महिलारिया पृथ्वीराजनो टिकेटखौ होयोब्ला बर'नि भटखौ बिपिएफआ खोमाना लागोना 100% होनना जोङो बुंनो हायो। मिरु बर' थुनलाइ आफादनि 2025 मायथाइयाव जानो गोनां 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दानाय हाबाफारिया जानानै थाङो। मिरु बर' थुनलाइ आफादनि बे 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव खुंफुंनो थावनिखौ थि खालामखाबाय होनना मोनथिनो मोन्दों। बे जथुम्मानि थाखाय बानजाय आफादनि आफादगिरि महरै बिस्वजित दैमारी, लोगो आफादगिरि दावबायसा बर' आरो लिंथुमगिरि महरै जौस्रां बर' बिथांमोनखौ सायख'नानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मुंख्लं नखरफोरनिफ्राय 50,000 रां डिमान्ड खालामनानै मुंख्लं खाम्फा लुफुंनो नागिरनाय, बे बाथ्राया ससियेल मिडियाआव गोसारनायखौ नुनो मोन्दों आरो बे जाथायनि सायाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीनि कल रेकर्डआव मा बुंनाय, बे बाथ्राफोराबो ससियेल मिडियाआव गोसारदों। नाथाय बाथ्राया मा, गुबै बाथ्राया मा, नोंथांमोननो डिटेल्स फोरमायनो थांगासिनो दङ। ससियेल मिडियाआव गोसारदों दि सनितपुर डिस्ट्रिक्टआव मुंख्लं नखरफोरा सरकारनिफ्राय मोननाय अनसुंथाइनिफ्राय 50,000 रां बिनानै सनितपुराव मुंख्लं खाम्फा गायसननो नागिरदों। बे बाथ्रानि सायावनो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीया बुंदों, जायफोरा मुंख्लं नखरफोरनिफ्राय प्रेसार होनानै रांखौ बिदोंब्ला बिसोरखौ जेलाव हरनांगौ होनना बुंनायखौ खोनानो मोन्दों। नाथाय गुबै बाथ्राखौ फोरमायनानै होदों सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिपिनिफ्राय। मैया सनितपुरनि माइनावस्रियाव सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिपिनि सावरायमेल जानानै थाङो। बेयावनो खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनानै होदों दि माखासे मुंख्लं नखरफोरा उइलिंलि गाव गोसो जानानै मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय दान होदों। जाहोना जाबाय सनितपुरनिफ्राय चिराङाव थांनानै मुंख्लंफोरनो मान बावहैनो गोजानद्राय जायो आरो गोबां समाव हानाय नङा। बिनि थाखाय मुंख्लं नखरफोरानो सानखांनानै थांखि लादों। नाथाय जायफोर मुंख्लं नखरफोरा बे खामानिखौ मावजानो बादों बिथांमोनानो ब्लेम खालामदों। नाथाय रावबो आफादा बिथांमोननिफ्राय रांखौ बियाखै आरो दाबियाखैबो होननानै रोखा फोरमायनानै होदों सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिपिनि टाइटास बसुमतारीया। नोंथांमोना बिथांनि बुंनायखौ नायलांनो हागोन। कमप्लिटलि इलेगेल सोरबाया सोरबा न'खरनि सायाव बिदि प्रेसार होदोंबा बेखौ एक्सटर्सन केस होनांगौ आरो बेखौ जेलाव हरनांगौ। बेखौ जोंनि सरकारनि जानानै आं फोरमायदों। जोंनि सनितपुर जिल्लानि गेजेराव मोनसे बेबायदि
मैयानि जिथुनाखि मोनसे भाइरेल निउस मोनसे जोङो ओंखारनाय नुदों, जायनि जाहोनाव माथियास न'खरफोरनिफ्राय 50,000 खरि रां बिदों। बेबायदि आयेननि राहा लानाय जागोन होननानै जायफ्रा बानसावदों, बेफोरो माने टटेलि मोनसे समाजनि गेजेराव मोनसे जेंना लाबोनाय, दावराव दावसि लाबोनाय। बे हिसाबै जोङो मोनसे गावसोरनि माथियास न'खरफोरानो सोरबा बायदिया बेबायदि मोनसे सानसुमैगिरिफ्रा मोनसे सानखांनानै मोनदों, जोङो फैबाय थानाय समाव चिरां जिल्लायाव जोङो माथियासखौ जोङो फालिहैनो हायाबो जानो हागौ। बेनिखायनो जोङो सनितपुर जिल्लायावबो मोनसे जिथुनाखि सरकारनिफ्राय जि अनसुंथाइ मोननाय, बे एसे रांजोंब्लाबो एसे खांनानै माथियास थंखौ सनितपुर जिल्लानि गेजेरावनो बबेबा मोनसे खन्द'आव लुफुंनाय जाथों होननानै बिथांमोननि सावरायलायनायनि गेजेरजोंसो बियो जादों। बेवहाय खुनु फैख' सोरनिबा न'खरनिफ्राय 50,000 रां बिनाय बा सोरनिफ्रायबा बेबायदि गोरा रावजों रां बिनाय मानाय, बे टटेलि सनितपुर जिल्लायाव बेबायदिया सोलियाखै। बेखौ आङो सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि जानानै बेखौ रोखायै फोरमायथिनाय जाबाय। सिमा बारायनि खेथ्रआव बेयावहाय गोजौ लेभेलनि जिथुनाखि इउनाइटेड फरामा खेबनै खेबथाम दिल्लीयाव थांनायजों लोगोसे जोङो बेखौ आवगायबाय थानायखौ जोङो मोनदांथिनो हादों आरो जोङो नुबाय थादों। माखासे बेबायदि जोंनि गेजेराव पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै माखासे ब्रेक जादों। जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो दफाफ्रा आखरे मावफुंजागोन। जोङो बेबायदि जोंनि जिथुनाखि समाजनि जि दैदेनगिरिफोरनि सायाव बा बेबायदि जोंनि लिडारफोरनि सायाव जोंहा मोनसे आसा आरो मिजिं दङ, फैबाय थानाय समाव थाबैनो बेफोर जेंनाफ्रा सुस्रांजागोन, जोङो बेखौ आसा खालामनाय थादों। रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव जोङो बेखौनो बुंनो सानदों, जाहाथे जोंनो रायजो राजानिफ्राय गोबां सापर्ट एबा मददखौ जोंनो नांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेबायदि समफोरखौ जोङो गाज्रि समफोरखौ जोङो बारग'लांबाय। मोनसे समाव जोङो सिलाय लानानै गोबां सोमावसारनायनि दिनफोरखौ जोङो बारग'लांबाय। दा जोंनो रायजो राजानिफ्राय मोनसे मोजां थासारि सिरिबाङै जोंनो बेबायदि सहाय, बेबायदि जोंनो सोमावसारनाय, बेबायदि मोनसे सिरिबाङै बेबायदि नाजालांनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो बख'नो हागोन। जोङो आसा खालामदों। जोङो दिनैनि दिनाव सासे दैदेनगिरि गैयैनि थाखाय जोङो गोबां अबहेला, जोङो मोनसे मा होननानै बुङो बेखौ सिन्ता धारनानि गेजेरजों जोङो गोग्लैसोनानै थानाय बायदि मोनदों। बेफोर गासैबो जेंनाफोरखौ लानानैनो जोङो दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिखौ जोङो गोख्रोङै दाफुंनानै लानो गोनां जादों। दिनै जेरैबायदि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां लिडारफोर केडारफोर दिनै जोबथेसालियाव दङ। आसा खालामदों दिनैनि बे जिथुनाखि मेलनि गेजेरजों लोगोसे दिनैनि बे दाफुंजानाय बडिफोरजों जोङो लाफानानै बेफोर गासैबो जेलाव थानाय खामानिफोरखौ बा बेबायदि सिमा बारायनायनि बेलायाव बा मोनफ्रोमबो बिटिआरनि दफाफोरखौ जोङो रायजो राजाखौ लानानैनो जोङो आवगायलांनो हागोन, मावलांनो हागोन, बेखौ जोङो आसा आरो मिजिंथिनाय थाबाय।